तामुलपुरनि गुबुन गुबुन जायगायाव जौगाथाय खामानिनि फाउन्डेसन बेखेवदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। गोलाव सम बर'नि सोमावसारनायाव पुलिस मिलिटारिजों नोरजिया जानांनाय तामुलपुरनि बर'लियापार जारखना गामियाव बायदि बायदि बिफान जेरै दालां, थानसालि बायदि बायदिनि मोनजिसेथा लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो नुजाथिनानै प्रमद बर' बिथाङा बिटिआरआव साख्रि होनो हायै अजद दैखांनाय कास्टम बसुमतारिनिसिम गोख्रों फिननाय होनानै ओरैबायदि बुङो, जोंनि सोरखारा दिनैसिम 3000निबो बांसिन साख्रि होबाय। कास्टम बसुमतारिनि गुरु हाग्रामा महिलारिया होनाय साख्रिया कन्ट्रेक्सुयेलसो। हाग्रामाया गोबां साख्रि होनो हागौमोन, नाथाय बियो रेगुलार नङा। हाग्रामाया होनाय टेट फोरोंगिरि 1999 मायथाइनि गोबां फोरोंगिरिफोरखौ फैसा लायै लायै फेसेवना दोनदोंमोन। बिसोरनि रेगुलार नङै साख्रिखौ जोंनि सोरखारासो रेगुलार खालामना होदों। बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा टेटनि साख्रिखौ होनो आइएसअ मोनथ'वाखै, मोनब्लानो थाबैनो साख्रिखौ होनाय जागोन होनना फोरमायो। कालभार, जोंहा कमिउनिटि हल आरो थानसालि गासैबो लानानै 11था स्किम दिनै जोङो अपेनिं खालामनो आखायाव लादों आरो बेखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे खालामलांगासिनो दङ। ओनसोलाव फिसा फिसा जेंनाफोर दङ। बबेबा फोथाराव थांनाय कालभार नांगो, बहाबा माने गामिनि लामाया ससे जायाखै। दा बेफोरबायदि जेंनाफोरखौ बाना जोङो नायदों। देग्लाय बोसोराव सारा बिटिसिआवनो बे जेंनाफोरखौ जों देग्लाय बोसोराव नायदों। थांनाय बोसोराव आलारि सोरांनि दारै 664 मन्दिरनो जोङो 2 लाख 2 लाख होदों आरो नेक्स्ट बोसोरावबो जोङो 1000सोनो होनो नाजाबावगोन। सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 3800नो जोङो 25,000 करि होबाय। साननैसो उनाव आरोबाव जोङो 6000नो जोङो 25,000 करि होगोन आरो नेक्स्ट फेसावबो 6000नो होगोन। दा बेबायदि रुरेल इक'न'मि बा रुरेल लाइभलिहुडखौ जेनेरेट खालामनो थाखाय, गामि ओनसोलनि थांना थानायनि जि मोनसे राहा लामा आरो थासारि, बेखौ मोजां खालामनो थाखाय दानि सरकारा जों गोसो होदों। मानोना गोजोन थासारि फैनायनि उनाव जोंनि डिउटिया जाहैबाय जे आइ आफा रायजो राजाया थांनाय गोलाव सम जिखिनि डिप्राइभ जाना दङमोन, जेंनायाव गोलैना दङमोन, बिथांमोनखौ लासै लासैनो बे जेंनानिफ्राय उदां खालामनायानो जोंनि थांखि। दा नंखायनो नैफोरबायदि ओनसोलाव बेलबारि, झारखना बेफोरबायदि ओनसोलफ्रा, बोथियामारि, कलबारि गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि सोमावसारनायाव जोबोद गोख्रोङै बाहागो लाबोदों। दा बे रायजो राजाफ्रा दिनै किसुमान जोबोद खस्थ'आव थानाङो। दा बेफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि लादों। बेनि थाखाय अलरेडि स्किल ट्रेनिं माखासे सोलिगासिनो दङ। बे स्किल ट्रेनिंखौ जों बयनोबो होगोन। साख्रियाथ' लिमिटेड, जिखिनि साख्रि ओंखारगोन बेखौ जायफोर इन्टारभिउ पास खालामगोन बेनो मोनगोन। आजिखालिथ' घुस तुस जेबो होनाङा। दा नंखायनो जायफोर साख्रियाव इन्टारभिउआव पास खालामगोन बेनो साख्रि मोनगोन। दा बेनिखायनो जोंहा आरोबाव 3000निख्रुइ बांसिन भेकेन्ट पस्ट दङ। बेवहाय जाहाथे मोजाङै इन्टारभिउखौ होनो हायो, बेनि थाखायनो जोङो डिसेम्बरनि लास्टथिंजाय मोनफ्रोमबो साब डिभिजनाव मोनसे ट्रेनिं होगोन, जाहाथे इन्टारभिउखौ बयबो मोजाङै होनो हायो। आथिखालाव घुसनि बाथ्रा गैला, जेबो गैला। इन्टारभिउ जाय पास खालामो बेनो साख्रि मोनगोन। साख्रिखौ जों एसआइखौ नेगासिनो दङ। जेला स्टेट गभर्नमेन्टनि एसआइखौ मोनगोन, लोगो लोगो बिथांमोनखौ जों एपइन्टमेन्ट होगोन। आচ্ছা, कास्टम बसुमतारिखौ नोंथाङा सार? हागौमोन हाग्रामाबा, खिन्थु हाग्रामानि जि होनाय साख्रिफोर, दिनै बेथन मोना, बिथांमोना सिएसबि सिलेकसन गैया, कन्ट्रेक्सुयेल, बिराद प्रब्लेमाव गोलैना दङ। दा बिथांमोनखौ हाग्रामाया मानो जेंनायाव खोख्लैना गालांखो? कास्टमखौथ' आंहा बुंनांगौ गैया, खिन्थु कास्टमनि गुरु हाग्रामा महिलारि बिथाङा मानो दिनै बेबायदि जेंनायाव खोख्लैना गालांखो? साख्रिखौ हो, साख्रि मोजां हो। जों दा साख्रि होदों, रावबो जेंनायाव गोग्लैनाय नङा। 3000निख्रुइ बांसिन साख्रि होबाय रेगुलार। 99खौ थाखा लायै लायै बिथांमोनखौ फेसेवना दोननाय बायदि खालामदोंमोन। बे 99खौ जोङो आथाना फैसा लायालासिनो बे बोराय बैसोनि मानसिफोरखौ जों साख्रिखौ होजोब्बाय। आरो टेट पास खालामनायफोरखौ बिथांमोना गारना दोनदोंमोन 6 मान्थ टेट होनानै, बिसोरखौबो जों रेगुलार खालामबाय। स' दिनै बिपिएफआ जिपिनि गुन्दुगुलखौ खालामलांबाय, बेखौ दिनै जों थिग खालामगासिनो दङ। मानो? हारिनि सार्थआव, समाजनि सार्थआव, ओनसोलनि सार्थआव। 99नि साख्रिखौ 1999 मायथाइनिफ्राय बेसेबांबार थगायबाय, बेसेबांबार रां लाबाय, दिनै होगोन, गाबोन होगोन। नाथाय दिनै बिथांमोननि साख्रिखौ जों रेगुलार खालामबाय। आद्रा थानायफोरखौबो जों खालामनो नाजादों। दा नंखायनो दिनै मानसिया खुगा दोङो होनना जानला मानला बुंनो मोना। आगोलनि पाप, बिथांमोना मावलांनाय पापखौनो जों दायो सुगासिनो दोङो। मानोना हारिया जौगानांगोन। सोमावसारनानै सेक्रिफाइस खालामनानै फैनाय मानसिफोर। दा बे मानसिफोरखौ अननांगो, नायनांगोआ जोंनि बिबान। राजखान्थि खालामनायनि नामाव जाथिखौ थगायनाय, जानला मोनला खालामनाय, बे खामानिखौ जों खालामनाय नङा। साख्रि जि मोनसे होगोन, मोजां साख्रि होगोन आरो खुनु घुस घास नङा, पार्मानेन्ट साख्रि होगोन। बिथांमोननि बायदि कन्ट्रेक्सुयेल माबा माबि होनानै समाजखौ जेंनायाव खोख्लैनाय खामानिखौ जों मावा। सार, थार्ड ग्रेड फर ग्रेड, four ग्रेडनि जिथिया इन्टारभिउआ जागोन, बेनि थाखाय बयखौबो एवारनेस खालामनो नागिरदों जोङो। इन्टारभिउआथ' जागोन, साख्रिखौथ' मोनगोन बयबो, खिन्थु एवारनेस खालामनो नागिरदों, जाहाथे इन्टारभिउखौ मोजां लिरनो हायो बयबो। सार, दुलाराय बर' फरायसाफोरनि ओंखायनो जोङो नाजागासिनो दङ, बेखौ दफाफोरखौ मावफुंनांगौ। भारत सरकार, आसाम सरकार, बयनिबो कमिटमेन्ट, जोंनिबो कमिटमेन्ट बियो। दुलाराय बर' फरायसा आफाद, UBPO, NDBनिबो कमिटमेन्ट। दा बेखौनो लानानै जों खामानि मावगासिनो दं।